हेलो लोगोफोर दिनैहाय गुबुन मोनसे ब्लगावहाय आरोबाव वाव दिनैनि ब्लगानो जाहैबाय वाव वाव ओरैबो सेंग्राफोरनो गोबां माने पिक्चार लालायदों सोरबा बाइक सायाव गाखोनानै वाव आरो वाव वाट ए वाव ओइ बाबुमोन नोंसोर नामा मा नामब्रा बबे बबे जायगानि ओमफ्राय बे ओनसोलखौ वाव होनो ना मा होनोमोनलाय हा वाव बाबुमोनाबो फटक लालायदों ओमफ्राय जानो हागौ बिसोरनाबो ब्लग मोनफा मोनफा थानो हागौ चेनेल इउटिउब चेनेल मोनफा मोनफा वाव नोंनि मोखांखौ नुनो मोनाखै बाबु एसे खोन्थालाय वाव नोंनि खानाय हानायखौबो डेन्जार नुदों मानो होनोब्ला दिनैनि बे ब्लगनि नामा जाबाय वाव ना वाव बाबु नोंखौ बिराद समायना नुदों दे वाव so handsome ओमफ्राय नै ब्लेक डायमन्ड फंबाय नैबे सासे ब्लेक डायमन्ड बाबो बियो ना बिराद मोजां लाजिदों ना दा लाजिनो नाङा लाजिब्ला मा खाजि गोमायो साननायफ्रा मालाबाबो जाफुङा लाजिनो नाङा रा वाव फंबाया ब्लेक डायमन्ड दे ना ओमफ्राय ओरैहाय व्हाइट डायमन्ड वाव ओमफ्राय ओरै बे फंबाय सासे सुपार बिउटिफुल दे मोजां नुदों हयथ'बा बेयो आंनि फंबाय असेबो जागोन नङाला बिनि बिफाया बिदासो लिंनांगोन हा फंबाय थिगैनो दं वाव ओमफ्राय ओरैबो जायगा ओमफ्राय ओरैहाय वाव एनिथिं एमजे ओमफ्राय सोमदोन बरगयारि वाव बिथांमोनखौथ' ओरैबायदि हेन्डसाम आयु गोसोमसो नुजोब्बाय लाइट गैयालासिनो खेबबाय नों आंखौ लाइट नांलाया फंबाय ओमफ्राय नै सोमदोन बरगयारि वाव नों दिनै गामसा गानना फैदों बेबो वाव वाव वाट ए सुपार गारियाबो वाव वाव लोगोफोर बेसेबां समायना ओमफ्राय बे हाजोआव जुदि बै हाजो थिलानिफ्राय सोरबा जुदि बाज्रुमनानै नैबे गाहायाव फैयो ओमफ्राय बेनि जिउआ थैजासिम थांनानै थागोन वाव वाट ए बिउटिफुल जंगल ना ओमफ्राय रड बे रडआबो ओरैबायदि शिलं रड जोंनि क'क्राझार जोंनि बिटिसि एरियायावबो दे वाव मा एफा समायना लामा दं हाजो एलेकायाव सरि ओमफ्राय नैबे मोनसे हाजोआव दै फिसा नुदों दै ओमफ्राय आं बेखौ मा सानदों मुख्राया जेरैबायदि गोबायो सेम टु सेम बेफोरबायदि ओंखारो आरोखि ना जानो हागौ बियो दैज्लां समावहाय वाव सुपारख्रुइबो सुपार ओरैबायदि दै गोग्लैयो जानो हागौ खिन्थु नै दा मोख्रा गोबानायफोर बायदि आरोखि ओमफ्राय खाथियाव जों नुनो मोन्दों मन्दिर मोनसे सरि बेनि सिगां बुंनायनि सिगां मोनसे खमा बिग्रोयो बावहाय जाय सिख्लाखौ आखाइ हमनानै लाबोनानै बावहाय हान्दु खरायनानै खमा बा बिगोन बे सिख्लाखौ मोनखायो जाहैदों बियो बे एलेकानि बुंनाय वाव बेसे मोजां राव नङा होमबा थ' लोगोफोर आंनि ब्लगखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय वाव